आं दा दंफैयो गुवाहाटीनि गोजौसिन हाजोआव गाखो मेंजोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना नुगासिनो जानो हागौ नैबे बैफोर जाबाय बै मामोन फंबाय गुवाहाटी सातगाव नारेंगी प्रतीक्षा हस्पिटाल ओमफ्राय आरो बुहुत दङ बै गोजौथारनिया जाहैबाय पान्जाबारि आयौ मेंजोब्बाय दिनै सेस जालालै मा होनबावनो दा जोङो बर' न'खराव गिदिंगासिनो दं नैबे आदाखौ लोगो मोनदों बे बिथाङा बै न'नि मानसि दा बे बिथाङानो जोंखौ गाइड खालामगासिनो दं बिथाङानो जोंनो खोन्थादों अब्लाबो जों मेंबाय आरोना बैसागोनि जों बेरायनो फैदोंमोन हाजोआव नाथाय हाजोआ जोंखौ जानानै होबाय दा जों मेंगासिनो दं मेंबायबो थागोन आरो गोजौआव थांबावनांगौ नै खिया नाहरबानो जाबाय नै ओरै गोजौखै जों थांबावगोन नै ओरै गोजौखै लामा नुनो जानांगौ बेखिया जों थांबावगोन बेखैजा आरो ओरै शिलं मोनहैबाय शिलं मेघालय मोनहैबाय ओरै थांबाय थाबाथाय ओजोंबो बर' गोजा बर' बस्ति दंबावोसो बेखैजा आरो नुवाखै जों थांगासिनो दं नै आबैया खिया थाबायदों अबाव थांदोंमोन आबैया मा गामि नोंसिना आबै माबा बरमा ओमफ्राय नङा बे मा गामि गोलैयो औ बर' बस्तियानो बर' बस्ति ओमफ्राय बरमायाव आलासि दं बरमायानो आंनि न' होमबा आलासियानो फैदों बेहाय बिजामादैनाव फैदों बिजामादैनाव फैदों नैबे आयंआ बिजामादैनाव आलासियानो फैदों ओमफ्राय जों दा बेखौ जों हाजोआव गिदिं लोगो मोनबाय ओमफ्राय जों दा थांबावनो नागिरदों बर' बस्तिया ओरै गोजौखैजा नै ओरै आदाया थांगासिनो दं औ नै मा नाम नोंनिया बाबु श्री गणेश बसुमतारी नों मा गामिनि आठ माइलआ आसामाव गोलैयोना मेघालयआव गोलैयो मेघालयआव गोलैयो नों मा क्लासाव फरायबाय दं 3 फरायबाय दं ओमफ्राय हाजोआव गाखोनाया देन्जार ना नोंना हाजोआव गाखोनो हाजोब्बायना हाजोआव गाखोनो ओंखारलायनो हाजोब्बाय नामा हाजोब्बाय दे होमबा बाय आरो जों थांबावगासिनो गोजौआव थांनायाव मा जायो मा जाया नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दं बेबायदिनो बर'फ्रा हाजो सेरावब्लाबो बा हाजोआवब्लाबो रंजा बाजा गावनि जिउखौ खुंगासिनो दं बर'फोरा बबेयाव थायो बा अबेयाव थायो नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ जों दा बेखौनो नायथिंनो फैदों बैसागो बोथोरनि जोंनाबो बैसाग बन्द बेनिखायनो जोंबो बेरायनो फैदों बर'फोरनि हाजोआव नैबे आबौआ दैखरनिफ्राय दै खावगासिनो दं आबौआ बर' ना बर' दा बर' मानसि लोगो मोनदों नै खिया नाहरनो हागोन नै थांगासिनो दं बिसोरो ओरै थांगासिनो दं दा आं बिसोरखौ खालामनानै लायगासिनो दं ओरै थांबाय नै बाजैमोना ओरै थांबाय नै नुनो जानो हागौ नोंथांमोना ओरै थांजोब्बाय नै जों बेखिजा थांथ'ला थांनायमोनबा नै बाजैमोनजों एसे रायज्लायनो हागौमोन नानि के गन्डिसे नैबे नानिया गाबबाय दं हाजो सेराव के गन्डिसे नानि जों दा फैयै ओरै फैगासिनो दं रिक्सा नै लांदां रिक्सा ओंखारलांगोन जों दा ओरैबायदि माने खस्थ' गोलोमजोब्बाय नाथाय नोंथांमोननो देखायनांगोन ना नङाब्ला बोरै जानो आं फैदों नालाय नोंथांमोनाबो नुखानांगोन फैनाय नुवाखै माबायदि थायो बर'फोरा नोंथांमोनाथ' बिटिसिनिखौल' दावराव जाबाय थायो नाथाय गुवाहाटीयाव थानाय बर'फोरा माबायदि थायो नायबानो जाबाय नै थांगासिनो दं बर' बस्तियाव माबायदि थासारि नोंथाङा नायबानो जाबाय बर' बस्तियाव फैबाय बर' बस्तिनिफ्राय जों थानानै फैबाय Botakuli मा जायगा पाहार मा जायगा पाहारावनो दोङो पाहार गेजेरावनो
बिदिसो उदालगुरिनि ओमफ्राय माबोरै बेहाय बर'नि रायजो राजाफोरा माबायदि बेहाय मोजाङैनो दोङो मिला मिसाके ओमफ्राय लोंनाय जानायफोरा एखेबारे दैखौनो मोनो औ जुमाय गिसि जुमाय गोरान गासैखौबो मोनो नाथाय मानो मोनाखै आगोलनि बोराय बुरैया बिदिनो जायै लोङै बैसागु मोसानानै बेसेबां रंजायोमोन दानि जुगावसो मा फैखोथाय बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि लै बाजै खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि लै बाजै खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि